हेलौ लोगोफोर। हेलौ लोगोफोर, लाइभआव फैदो दसे। हेलौ लोगोफोर, माथो गैया रावबो लाइभआवनो। सोमदोन जोहोलाव ब्रह्म, हेलौ आदा बाजै। माबोरै मा खबरा माबोरै सोमदोन? नारु प्रेजेन्ट, हाय हेलौ। वेलकाम आंनि लाइभआव। सोमदोन जोहोलाव ब्रह्म, खबर सबर माबोरै? मा खालामदों? दङ ओरैनो लाइभआव फैदों दसे टाइम। बल खेला नायगासिनो। ओइ ब्र मोजां खबरा। आदसा माबानि वर्ल्ड काप ना? आर्जेन्टिनाजों फ्रान्सजों दिनैहाय फाइनाल। सोर देरहागोन सोमदोन जोहोलाव दिनै फाइनालाव? खबरा बोरै? खबरा मोजां। खबरा मोजाङानो। नारु के प्रेजेन्ट, औ। एम एन ब्रह्मनि लाइभआव दंमोन नामा सोमदोना ने? आं दहाय नुदोंमोन। ओंखाम जाबाय नामा? औ ओंखाम जाखांबाय। 7थायावनो जादों। र' दे दसे नायबावनो दा फैफिनगोन र'। दे दा फैबानो जाबाय। मा ओंख्रि? ओंख्रिया दालि जहल आलु फान्थावसो। गैया जेबो। नोंनालाय माथो ओंख्रि? नोंथाङा मा ओंख्रि जाखांखो? औ र' दंमोन आं नुखादोंमोन कमेन्ट खालामनाय। आंबो नायबाय थादों, आं कमेन्ट खालामाखैमोन आरोना। ब्र जोंहा
जोंहा पानिलावसो आदसा पानिलावानो गोथावना। पानिलावजों माजों नाफोर दंना गैया? अवान के माला जाबावनांगौ जाखो ब्र'मोन? माथो मानसिफोरना 1K जाहैजोब्बाय। जोंना जा बारायनांगौ खमायोसो। 1K माला जाबावनांगौ जाखो? मालाय मानसिफ्रा 1K जानानै थाजोब्बाय। गुरलाब मोननोल' दायसै। अनोब्ला आंनि चेनेलखौ कमिउनिटि पस्टआव शेयार खालामलाय सापर्ट गैथारा आंनाव। कमिउनिटि पस्टआवथ' होनो हायो ओमफ्राय आंना माथो रावनावबो सहैया नामाथाय कमिउनिटि पस्ट होबाबो माथो रावबो माबायानो लाइक होआ। आं मानसिफोरनिखौ होयोना सासे सानै मानसिनि होदां दहायबो दहाय सासेनि होदोंमोन आङो ओमफ्राय माथो लाइकआनो गैया रावनावबो सहैया नामाथाय आंनि होनाया। सासे होनो थिनहरदोंमोन आंखौहाय बेखौ होदोंमोन आङो उदांस्रि ब्रह्म चेनेलावहाय लाइकआनो फैया माथो ओमफ्राय माथो मानसिफोरनावलाय बिराद लाइक फैयो। जोंना मानसिफोरनिसिम सहैयागोनलै लाइक माबाया कमिउनिटि पस्ट होनाया। आं लाइक खालामनो मोनबाय थायो स' ब्र' आदसा होमबाबो खमथार जे गाबोन होगोन आं गाबोन कमेन्ट खालाम। दहाय सासेनि होदोंमोन आं बारायदोंना बारायाखैथाय बिथांना बाराथार गैला। बे गिदिर गिदिर चेनेलफोरासो होनो हानांगौलै जों फिसा फिसाना माने जोंना सापर्टारफ्रा खम ना ओंखायनो बाराया जोंनिया जोंना गावजों गाव लालायजोबखानाय नालाय ओमफ्राय गिदिर गिदिरफ्रा होनो नागिरा होआ कमिउनिटि पस्टआवहाय देरजानो गियो गालांजानो गियो गावसोरखौ। केबि इदिट हाइ ब्र' हेल' ब्र' खबर सबर माब्रै ओंखाम जाखांबाय नामा? जागोन ब्र' लाइभ फैगोन नामा? लाइभ गाबोन लाइभ फैनाय नङादां आङो सानफ्रामबो फैनो माबायो मेगन मोदै जायोलै आंहा मेगन मोदै बिराद जायो। नोंसोरबो फै सम समलाय फैबानो माने बयबो एसे बारायखायो आरोना सापर्टारफ्रा। जाबाय ब्र' मा ओंख्रि जाखो केबि? आंनाबो सोरबा गोसो जानानै खालामनाय नङालै थिननायावसो खालामनाय आंनाबो साबसक्राइबारानो आं मानसिफोरखौ थिनहरनायावसो मानसिफ्रा खालामो आरोना बिदिनो बे जेन'बा नोंथ' सोरखौबा साबसक्राइब खालामदों जेन'बा आंखौनो खालामदों आं भिडिअ हगारनाय समावहाय सोर सोर कमेन्ट खालामदों बे कमेन्टखौ चेक खालामनांगौ आरो ना नोंजों लोगो दंना गैया आरो जुदि नोंजों लोगो गैयाबा नों बेखौ बिनि भिडिअखौ नायनानै सापर्ट खालामनो थिनहरनांगौ आरो बिदिसो खालामो आं गासिखौबो। बिदिबानो बारायो आंनाबो बिदियैनो बारायनायसो मानसिफोर खालामनाय थिनहरनायावसो बारायदों आंनाबो। दालि बयलार आदसा दालि बयलार ना ब्रनिया मनेटाइजेसन जाबाय नामा? नैबे जायाखै दा आं लाइभ फैबाय थानाया जायाखै। 1 इयार बारलांबाय माने वास टाइम गैया ओमफ्राय नै दाबो 1 इयार जाफिनसै माने वास टाइम गैया दाबो। फैगोन बोसोरावसो जासिगोनदां भिडिअ'आनो गैयाना केबि लाइक
बरिया चेनेला मोनबेसे? मोननैल'नो। नैबे आं लाइभ फैनाया गुबुननिसोमोन ना, आं गुबुननिखौहाय पारसेन्ट खालामना लादों आरोना। ओमफ्राय आंनि मेन चेनेलाबो एसे उदांस्रा ब्रह्म चेनेलासो। बेयावलाय अस्थामा जाहांबोदों, ओमफ्राय साबसक्राइबारा खम दं आरो दाबो। खमायलाय बारायलाय जागासिनो दं मोननैयावबो साबसक्राइबारानो। सोरबा सोरबा जोंनिफ्राय मोनखांबाथाय माबायो आरोना, ओंखारलांफिनो आनसाबसक्राइब खालामनानै थाङो। सानसुलि अफिसियेल गुड नाइट, अके गुड नाइटआनो गुड नाइटबो। मा ओंख्रि जाखोमोन खिन्थाहरदो अननानै थांनायनि सिगां। सोरबा सोरबा जोंनिफ्राय सापर्ट मोनखांबा जोंखौ आनसाब खालामना गालाङो। ओमफ्राय सोरबा सोरबा खालामा गारा खालामदोंबो होनना बुङो, बिदि जायो आरोना। गावसोर खालामदों होनबाथाय जोंहाबो खालामनोसै, ओमफ्राय जोंनिखौ उनाव आनसाबसक्राइब खालामना गालाङो आरो। जा उन्दुनो ओंखारसोदों आङो। मा ओंख्रि जाखो खिथाबानो जाबाय, उन्दुदो ओंख्रिखौ खिथाहरनानै। ब्र'नि मोनसे चेनेलखौ आं मोनाखैगोन मोनदों। मोनदोंगोन ना मानो मोनाखै जानो, आं भिडिअ नुनाय बायसो मोनदों, बेयाव नुखोना बेयाव नुखोमोनथाय। उदांस्रा ब्रह्मखौ नुवाखै होनबा नोङो? जोंना ओंख्रिया आलु कबिसो, नोंसिनालाय? जोंना दालि जहल आलु फान्थावसो, जेबो गैया। नारुनके आंना उदांस्रा ब्रह्म चेनेल, मानो मोनाखै जानो, मोन्दोंदां नोङो? दंखायोथ' दंनाय बायदि मोनदों आङो। औ खालामदोंथ' आं मोननैबो चेनेल नारुक। नारुन खालामदों खालामदों मानो खालामाखै, आं भिडिअ नुबाय नायबाय थानाय मोन्दोंथ' बे मोनसेयावबो। आं मोननैजोंबो खालामखायो, ओमफ्राय आंखौबो मोननैयावबो खालामबानो जायो, आं खालामखादों। जिथु नों आंजों दङबा आंबो नोंजों दंखायो बेखौ सानना लाखादो आरोना। नों चेक खालामलाय, नों आंनिया नोंनाव साबसक्राइब दंना गैया। सार्च खालामना नाय उदांस्रा ब्रह्म चेनेल। जिहेतु सापर्ट गैया, सापर्ट खालामनो सापर्ट दङथ' आं दंनाय बायदि मोनदों नोंखौ आंजोंहाय। अ थेंक्स खालामदोंबा उदांस्रि चेनेलनि प्रफाइला। नङा उदांस्रि नङा उदांसारसो, उदांसार। आं सार्च खालामदों नै। प्रफाइलखौ नुदोंना नुवाखै नोङो? बे प्रफाइला। लाइक होबाय उन्दुनोसै दे फ्रेन्ड, गुड नाइट, अके गुड नाइट। उन्दुदो दे उन्दुदो, उन्दुग्रोबायबा। खोमथा मोसाहारि हेल' भाइ उरां फारां मोनफैबाय आंबो। वेलकाम वेलकाम उरां फारां बिनानै फैलायबाय बिथां खोमथायाबो, खोमथा मोसाहारिया। नै दसे लाइभ फैदों आङो। नारुनके आं सार्च खालामनाय देखायदोंमोन, बेनो आंनि प्रफाइला। डिउटि गबाय नामा उरां फारां?
जोगोनार खुमथाया जायो गोथाव गोथाव बायदिसिना फुं बेलासिनि। मा ओंख्रि मोनजाखो भाइ उरां फारांनो? ओंख्रिया माबासो दालि जहल आलु फान्थावसो। नोंहा जाबाय नामा? नारुन मोनबाय दे ब्र' आथिया मोनबायना? गैयाबा खालामहरबानो जाबाय ओमफ्राय आंथ' दंनाय बायदिसो मोनदोंमोन। सोरबा सोरबा साबसक्राइबार खमायफिनजायोना ओमफ्राय बेयावनो माबा लाइभआव फैया बारा। बे खमायफिननायाथ' जोंनि दाय नङाना आंनि दाय नङाना गावजों गाव खालामलायनायावसो भुल जादों। सोरबा भिडिअ नायागारा साबसक्राइब खालामना हरो। भिडिअ नायनानैसो खालामलायनांगौ नङाबा खमायफिनो। जोंबो सिगाङाव भिडिअ नायागारा खालामोमोन ना मानसिफोर लिंक होनायावनो थुलाबायनोसै। खालामसै बे लिंकआव थुनानैहाय भिडिअखौ नायनानैसो खालामथारनांगौ आरो ना। सोरबा बै लिंकआव थुबानोथ' माबाया चेनेला जाखांफैयोना। बेयावनो साबसक्राइब थुना हरो होमबा बिदिया खमायफिनो आरो। उरां फारां मा ओंख्रि जाखो? रावबो कमेन्ट खालामाखिसै माथो। ब्र'आ बबेनि? आं क'क्राझार डिस्ट्रिक्टनि ब्र'। आं क'क्राझार डिस्ट्रिक्टनि। सोरखौ गोसोआव लाथ्र' जायोलै गामिखौ सोंबाबो मेरला मानसिना। आरो मोनथिबाबो बावफिनबाय थायो। औ आं बाक्सानि ब्र बाक्सानि ना आदसा। आंना क'क्राझार बिथांना बाक्सा। खारजोब्बाय नामा लाइभनिफ्राय माखासेया नोंनाव हरबाय माथो कमेन्टखौ। ना आंनावसो स' जायाखिसै। सोर सोर दं कमेन्ट खालाम लोगोफोर। माथो रावबो कमेन्ट खालामथाराखै आदा। गैया खालामाखिसै सिरिसो थाजोब्बाय माथो सयजन दङ आंनावहाय। सोरबा सोरबा नायनानैल' सिरि थायो कमेन्ट खालामा। सोरबा सोरबा नायनानै सिरि थायो कमेन्ट खालामा लोगोफ्रा। वर्ल्ड कापसो नायजोब्बायदां दिनै वर्ल्ड काप दंना। हिनजावफोरनियावसो थांलै लाइभखौबो दाना बांसिनानो हिनजावफोरनावसो थांजोबग्रा जाबाय। कमेन्ट खमाव रिप्लाइ होनो
मोजांसो जायो। एसि ब्र' मानो खालामाखैथाय? बेनोथ' फन खालामाखिसै रावबो। सोर सोर दङ नोंल'सै नामा? वर्ल्ड काप नायजोब्बायदां मालाय मबाइलाव गावबागाव गासिबो। इउटुबनि फारसे मालाय गासिबो गोरोंजोबखासैना ओंखायनो बारा माबाला लाइभआवहाय। गुबुन गुबुननि लाइफआव दंहैजोबोनदां मानसिफोरा गासिबो। सोर सोरबा फैलाबायदोंमोन लाइभखौ दहाय आं नुनाय समाव। ओमफ्राय सोरबा सोरबा भिडिअबो आपलड खालामना दङ। खारजोब्बाय गासिबो खारजोब्बाय। इउटुबाव भिडिअ बानायनाया खस्थ' ना ब्र'? खस्थ' बायदियानो एसे लाजिनाय फैयोना जोङो आंबोथ' लाजियो। बे पाब्लिक गेजेराव भिडिअ बानायनो एसे लाजियो। बानायबाय थाबासो एसे माबा जालाङो। गोदान गोदान कनटेन्ट लाबोबाय थानांगौलै होमबासो नायग्राफ्रा नायो मोजां मोनो। दा जोंहा भिडिअखौ लाबोनाय जाया आंथ'। भिडिअ मोजांखौ होनो हाया दाबो। जों रोंनाय एसेबांखौ मालाय गासिबो रोंजोब्बायना दा ओंखायनो बारा फैला लाइभआवहाय। बेयाव मानसि जाबा बै मोनसेयावबो माबाहैगोन आं लाइभ हैनो हागौ थिग गैया। भिउसआनो फैथारा आंना ब्र'। भिउसआथ' आंनाबो फैया फैनाया ओमफ्राय जों गावजों गाव साबसक्राइब खालामनानै लालायनायाना भिउसआ फैया आरो दा खम फैयो। माने जों गावजों गावथ' भिडिअखौ नायजोबलायनो हायाना गासिनि भिडिअ'खौबो। ओंखायनो खम फैयो गावजों गाव साबसक्राइब खालामना लानाया। माने जों जेनेबा पाब्लिकफोर बायथ' गुबुन मानसिफोर अडियेन्सफोर नायग्राफोर जानांगौ आरोना। जेनेबा गिदिर गिदिर इउटुबारनिखौ जोंथ' नायखायो ओमफ्राय गुबुन पाब्लिकफ्राबो नायोना। गिदिर गिदिर इउटुबारफोरनिखौ बिदि जानांगौ आरो ना जोंनिखौबो नायनाया। दाथ' जोंनिखौ बै माखासे गिदिर गिदिरनिखौ नायग्राफ्रा जोंनिखौ नायखाया फिसा फिसानिखौ। बिदिखायनो भिउसआ खम फैयो। आरो गावजों गाव साबसक्राइबारखौ खालामना लानाया साबसक्राइबारा खिन्थु मोनगोन जोङो 1000खौ जों खालामना लानो हागोन गावजों गाव ओमफ्राय भिउसखौहाय गावजों गाव खालामनानै लानो हाया वाच टाइमखौहाय। आंनाबो फैया भिउसआ आंनाबो फैया खमथार। सिनि चेनेलाथ' 1K जालायनाय ओमफ्राय दा सोरबा सोरबा नायला आरोना सिगांनि मानसिफ्रा। नायग्राफोरनि मोजां भिडिअ लाबोनो हाबासो नायग्राफ्राबो नायगोन बिदि जायो। सोरनाबा सोरनाबा 1K जालायनायानो भिउसआनो फैया माथो आं नुनायफ्रा।
लोगोफोरा थांजोब्बाय माथो। रावबो इउटुबारा चेनेल गेदेर जानो हाया ब्र सापर्ट गैयाब्ला। बेबो नंगौ नंनाया, ओमफ्राय सोरबा सोरबा होआना। गावजों गाव नायलायनांगौ, गावजों गाव सापर्ट खालामलायनांगौ, होमबासो एसे जौगायो देरो। फिसानिफ्राय गिदिराव थांनांगौ नालाय। दा माखासेफ्रा नायला, मालाय गोदान गोदाननि नायो, गिदिर गिदिरनिसो नायग्रा जाबाय जों माखासे इउटुबार फिसाफ्राबो। जोंनाबोथ' फैयानो भिउसआ दा जोंनि भिडिअखौ सोर नायो, गावजों गाव नायलायनायल'सो एसे एनै। आरो दस्रा गुबुन मानसिफ्राथ' पाब्लिकफ्राथ' नायखायाना जोंनि भिडिअखौथ'। जों बै पाब्लिकफोरखौ मिनिहोनो हानांगोन, इन्टारेस्ट जाहोनो हानांगोन, अब्लासो जोंनि साबसक्राइबारा बारायगोन, अब्लासो जोंनि भिउसआबो फैगोन, बिदि जागोन आरोना। साबसक्राइब खालामलायनायावथ' जेबो लस गैया, गैयाना ब्र'? औ गैया, साबसक्राइब खालामनायाव जेबो लस गैया। दा माखासे मानसिया जोंनिफ्राय मोनखांबा माने जोंखौ आनसाबसक्राइब खालामनानै थांग्राबो दङ जोंनि गेजेरावहाय, बर'फोरनि गेजेराव। जोंखौहाय बुंहरो सोरबा सोरबा खालामबाय होनना बुंहरसै, ओमफ्राय खालामबाय होनबाथाय जों नायोना, खालामबाय होनबाय नालाय बारायनांगौ, खिन्थु एखमबा समाव बाराया आरोना, खमायनासो थायो। आंखौहाय दहाय सासे मानसिया बुंहरदो आरो ना, आं खालामनो थिनहरदोंमोन नालाय, ओमफ्राय मानसिया खालामाखैमोन आरोना बे, ओमफ्राय खालामबाय होनना बुंहरबाय, माथो बारायाखै आंनावलाय होनना बुंहरबासो बे खालामहरफिनबाय आरो। बिदि जादों। ओमफ्राय आं बेखौहाय 24 घन्टासिम नेनानै था, उनावहाय बेक खालामहरफिनगोन होनना बुंबाय आङो। थगायग्राबो थायो ब्र, खायसे थायो, जोङो थगायजागासिनो दं दा बिसोरजोंहाय। दङ थगायग्रा गोबां मानसि दङ जोंनि गेजेराव। थगायनानै रावबो देरा लोगो ब्र। सासे सानैखौ थगायनानैलाय मा बेसे गिदिर इउटुबार जानो हानो। गावजों गाव थगायलायनानै जेबो लाब गैया। साबसक्राइब खालामनायाव जेबो फैसा थाङा, थाइसेबो थाखा थाङा रावनिबो। साबसक्राइबारखौनो थगायलायोबालाय आरो नायनाय भिडिअखौलाय बहाय थगाया जानो ना। बेखायनो आं बुङो गासिखौबो, माने जों साबसक्राइबारखौ गावजों गाव 1K सिम खालामलायनानै ला, ओमफ्राय वाच टाइमखौ नों बुथुमनो नाजा आरो ना, ओमफ्राय गावजों गाव खालामलायनायाव खिन्थु वाच टाइमा फैनाय नङा आं बेखौलाय बुंखायो। वाच टाइमा सानसे नङा सानसे जाखागोन आरोना। जों बेयाव 500 जन गाहामावहाय जों जेनेबा 500 जनजों साबसक्राइब टु साबसक्राइब लालायबाय, अब्ला बेयावहाय मानोना जोङो 500आवथ' 200 250 जन मानसियाथ' भिडिअखौ हगारखागोन ना, अब्ला जों बेसेबां मानसिनि भिडिअखौ नायजोबनोथ' हाखाया, बिदियावहायनो भिउसआ फैया आरोना, खम फैयो। बिनिखौ नायोना बेनिखौ नायजो, बिदिखौ नायगौ नायगौ मानि एमबिया जोबलांजोबखायो नालाय, ओंखायनो गावजों गाव भिडिअ नायलायनाया खम आरो दा जोंनि गेजेरावहाय। आंनावबो दहाय सासे मानसिया बानायनो होनहरदोंमोन आंनिखौ, बानायदोंना बानायदों होनना बुंहरदों। बारायाखै, मार थगायो बिसोरो, थगायो खायसे, ओमफ्राय दा जों बेखौ थगायनायखौ जों मोननै माबाखौ जों सन्देह खालामनो हायो, ओमफ्राय दा सिगाङावहाय जोंना खमायना थाखाखो ना बेनो थगायहरखो, जों बिदि सन्देह थायो आरोना। जोंनियावहाय दा खमायोबो बारायोबो नालाय, दा बेयावनो थाल मोनलाय लाङा आरोना। ओंखायनो आंथ' चेक खालामबाय थायो, दसे थाबानो चेक खालामबाय थाखायो आरो आं। बेसेबां दंमोन आरो बेसेबां बारायखो बिदिखौहाय।
आंनाबो बेनिफ्राय थायो ओमफ्राय खमायबो नालाय ओंखायनो दा खालामदोंना खालामाखै बाराबो हमनो हाला खालामदोंना खालामा बुंनोबो होनो हाया जायो ओंखायनो खेनसे सोंहरफिननांगौ आरोना खालामखो ना माखो होननानैहाय जुदि खालामदों होनोबा नोंबो उनावहाय बेक हरफिनबानो जाबाय गाव थगायदोंबा गावनि लस जागोन आरोना। इउटुबावहाय गावनि रोंनायखौ एसे सेयार खालामलायनांगौ। ओमफ्राय खिन्थु सापर्ट खालामलायोबा भिडिअखौ नायनानै सापर्ट खालामलायबानो जाबाय आरो ना। भिडिअखौ नायनानै सापर्ट खालामनांगौ कमेन्टआवहाय साबसक्राइबखौ लिरनो नाङा। आंनावहाय सानै साथाम मानसिया साबसक्राइब लिरहरना दं। बिसोरनियाबो दिनैहायथ' खमायाखैमोन गाबोन खमायनोबो हागौ खुनु थिग गैया आरोना गेरेन्थि गैया बिदिया। न'आव थांजासिमावहाय 500 खालामनो हाबा मोजां जागोन सानदोंमोन आं उदांस्रि प्रम'सनेलखौहाय। हायोना हाया नायनोसै। गुबुननि लाइफआव थांजोबबायगोनलै ब्र बिसोर माखासे। जेनेबा जों खालामनो थिनहरो बे खालामनो थिनहरनायावहाय जों अके जागोन दे होनना बुंसै। बे समाव बिसोरो खालामबाय होननाबो बुंहरफिनला बिदियावनो आन्दायनोसै आरोना खालामदोंना खालामाखै। एखमबा साबसक्राइबाराबो बारायना थाफैनोसै बिसोर खालामदोंना गुबुना खालामदों मिथिनो हमनो हाया आरोना। न'आव माब्ला थांगोन ब्र'? 24 थारिखआवनो 24 थारिखआव थांगोन न'आवहाय। 24 थारिखआव न'आव थांगोन। आं 27 थारिखफ्रावसो सहैगोन आरोना। सकिला बसुमतारी हाय माथो रावबो गैया नामा? गैया रावबो। फैयाखै। सिख्लाफोरनियावसो थांलै। चिकेन चेनेला बेसे जों थां निबेराय फैनाया बियो गैयालै अवास टाइम गैया भिडिअ'आनो गैयाना आं बारा गोबाव जायाखै लाफिनायाखौ। दा भिडिअ गैयाबा बोरै जानो अवास टाइमाथ' बारायाना भिडिअ गैयाबा। भिडिअ मोनसेल' हगारनाय दं ओमफ्राय लाइभ फैनाय बेल'सो। आंनिखौसो सेकेन्ड सेनेल बुंनानै लायो दे बेसो सेकेन्ड सेनेल जानांगौ आंना। बैसो फार्स्ट सेनेल उदांस्रा ब्रह्मआ फार्स्ट सेनेल जानांगौ। वाच टाइमखौहाय एसे माबा गुबुन मबाइलजों नाय। गुबुन मबाइलजों नायनानै बारायहो वाच टाइमखौहाय भिउसफोरखौ बिदि खालाम। बेवहाय आं बिदिनो बायदिसिना उनावहाय मनिटाइजेसन जागोन ना जायासो सानदों आरो ना। बिदिनो टिभिफ्राव अनलाइन माबा सालु खालामना दोनो आरो आङो ओमफ्राय उनावहाय मनिटाइजेसन जागोन ना जाया बेखौ सानदों आरोना आं खालामबा खालामनानै। जों मावनायावहाय टिभि दं नालाय बेवहाय सालु खालामनानै दोनो आरो एखमबा सम सम। बेवहाय एसे बारायनानै थायो आरोना। उनावहाय मनिटाइजेसन जागोन ना जाया सानदों आरो आङो। वान थावजेननि बारा दं बैयावहाय फार्स्ट चेनेलाव। कमिउनिटि पस्टआव होना होदोंमोन आं सिगां। एखमबा समाव बाहायबो मानसिफ्रा फैयोमोन लाइभआव ओमफ्राय दा खम दिनैहाय बिरादनो। जोंनि गेजेराव बिराद लाइभ फैग्रा जाबायना
ओंखायनो माखासे गुबुननियाव थांजोबो इन्टारेस्ट लायैनि थाखाय। जेराव लाइफआवहाय जे लाइफआव इन्टारेस्ट जायो रायज्लायनो मानो बेयावहाय बांसिन मानसि जायो आरोना। आरो हौवाफोरनियावथ' खमखा मानसिफ्रा हिनजावफोरनियावसो बांसिन जायो। चेनेला जेखि जादोआ माने इन्टारेस्ट जाबानो जाबाय आरोना रायज्लायनायाव बिदिखायनो थाङो आरो बांसिन मानसिफ्रा। सोर सोर दं कमेन्ट खालामदो लोगोफोर रावबो गैया माथो लोगोफ्रानो दिनै रावबो फैयाखिसै। फैबाय थानायबो जायाना लाइभखौहाय बेवहाय ओंखायनो खम फैथारो मानसिफ्रा। 1K साबसक्राइबार दंलायथारो नङाबा मानसियाथ' बुरजा जानांगौसो। फेस्ला रायज्लायनो सोलों नोंहाबो नों रायज्लायफैदो नों। दोनथ'नांसिगोनसो लाइभखौनो रावबो गैला थांजोब्बाय। लाइभखौ दोनथ'नोसै गैला मानसिफ्रा खारजोब्बाय रावबो फैयाखिसै खमथार दिनै। दोनथ'नोसै आं लाइभखौहाय मानसि फैखानाय नंला।